जयै जयै आथिङा साद्रायबाय एसे होलांसै बाथ्राफोरखौ रोखा रोखा थारैनो बुंजोबनाया हामगोन नामा उननि खोथाखौ सोर मिथियो मा जायो मा मायो माबा खैफोद जायाथ' आं गासैखौबो आइमोननो थारैनो रोखा रोखा बुंजोबनायानो हामगोन मा जानाय मा मानायमोन आंखौ सोर बेबायदि खालायनाय औ आं दाहाय बेबायदिनो खालायसिगोन आं बेबायदि खालायला एसेबां गिदिर बाथ्राखौ बेबायदि सिखोमानानै लाखिबाय थानो हाला आइनो आरो सुदेमनो खिन्थानांसिगोन आंनि गोसोआव आरो मोनसे साननाय दङ आइनो आरो सुदेमनो बेफोर बाथ्राखौ खिन्थाबोला आइमोना आंखौ पाटनायाव थांनो होफिनगोन ना आरो आंहा दा पाटनायाव थांफिननायनि मोनसेल' थांखि दङ बे बक्सि आरो हालाखौ साजा होनाय बैसोर सानै मानसिखौ साजा होनो हायाब्ला आंनि गोसोआ सान्थि मोननाय नङा बिसोर आंखौ जेरैबायदि आलाय सिलाय खालायदों आंनि न'खरखौ आलाय सिलाय खालायदों आंनि न'खर गंनैखौ बेबायदि सिलिंखार खालायजोबदों आलाय सिलाय आंनि गथ' गथाय हिनजाव मोनजाया लोङा बेसे खस्थ' मा जालांदों बिसोर सानैनि थाखायनो जालांदों बिसोर सानै मानसिखौ आं गारखाया साजा होनानैसो सारिथारगोन आं गारखाया आंखौ दिनै बैसोर सानै मानसिया एसेबां खस्थ' होदों दिनै खरा जाना थानांबाय आं थाबायनो हाया गावनो खमायाव थांबाय आं आरो मा जालांगौ आंखौ बिसोर बेबायदि खालायदोंमोन बिसोरनि थाखाय आं दिनै बेबायदि जाबाय बिसोरखौ आं ओरैनो गारगोन बेबायदि जाया आं पाटनायाव थांनानै सानसेब्लाबो खिथेर लाखागोन आं बिसोरखौ साजा होखाथारगोन आं बिसोर खारग'खाया आंनि आखाइनिफ्राय जेरावखि जेरैखि थाया मानो नागिरनानैबाबो दिहुनथारगोन आं नोंसोरखौ आंखौथ' बुथारदोंमोनानो बिसोरो जेन थेनसो थैनायनिफ्राय बासिबाय आङो आइजों सुदेमजों जुदि आंखौ बेयाव लाबोनाय नङामोन आंथ' दिनै बे संसारखौ नुफिननायानो नङामोन बे दुनियाखौ आं नुफिननायानो नङामोन आइखौ सुदेमखौ रावखौबो नुफिननाय नङामोन आं मिथिगौ आं बैयाव थानायमोनब्ला पाटनायाव थानायमोनब्ला आंखौ मालाबानो बुथारफिनसिगौमोन बिसोरो थांखांदों होननानै मिथिब्ला बेयाव लाबोनानै आंनि जिउखौ गोदानै होफिननाय बायदि जाबाय गोदानै मोनफिननाय बायदि मोनबाय आं नङाब्लाथ' आंबो थैसिगौमोन आरो बे मार्डारार सानैया बासिनानै थांगौमोन नाथाय खारग'ला दा खारग'आ नोंसोरो आंनि आखाइनिफ्राय खारग'खाया माबा खोथा दंमोन नामा आं गुबुन मोनसेसो सानबाय मा प्लेनिं सानलायखौ बिलाय खानिया जेबो साननोथ' गैयानो साननायखौनो सानबाय थागोन जानला मोनला साननो जेबो गैयैखाय जानला मोनलाखौनो सानथिंबाय थायो बेयाव दादै आं सानदोंमोन सानबाय था दादै दं ना नोङो औ दं आइ दं देनाय बुंनाय मा सानदोंमोन दादै आं सानदोंमोन आं रादाय मोननियाव थांनानै एबार गुबुन महर देखायगोन बिसोरनि सिगाङाव मोजां जानानै देखायफ्लागोन मोजां एक्टिं खालायफ्लागोन बेबायदि सानदोंमोन आङो नङाब्ला दादै रागाजों जेबो सोलिला जेबो जाला बिसोरनि महरखौ नुब्ला नोङो मोजां जानो लुबैगोन नोंलाय माथो बिसोरखौ इसेबो मेगन थाइसेजोंबो नायनो हायानो बिसोरनि सिगाङावलाय माबायदि मोजां जानानै एक्टिं देखायफ्लानो हागोन नोंलाय खर' गाज्रि खर' फाग्लिया बे जाथो सानबाय थायो गावजों लोगोसे आंखौबो खैफोदाव खोख्लैगोन बियो बेथ' नंगौ दादै आं बिसोरखौ नायनो हाया एसेबो मेगन थाइसेजोंबो बिसोरजों सोलिनोबो हाया आं थेवबो गुबुन राहाथ' गैलिया मोजां जानानै बेबायदि खालायनायानो बयनिख्रुइबो साबसिन राहा दं दा नङाब्ला आरो गुबुन राहा गैलिया बेफोरबायदि गाज्रि गोसोनि मानसिफोरखौ सोलोयैसो बेबायदि फेजेननो हायो नङाबा हाया दादै औ नों बेबायदिनो सानदोंब्लालाय आरो माथो बुंबावनो मोजां जागोन ना जाया दादै आं बेखौनो नोंनियाव सोंनो होननानै सानबाय थादोंमोन नोंनाव सोङाबा आरो सोरनाव सोंनो सोरथ' मा खोन्थिबावनो आंनो नोंनोल'सो सासे मानसि दङ आंनि होननानै गावनि मानसि नोंनाव सोंनाबा सोरनाव सोंनो दादै सानो दादै आं मोजांखौनो खालायनो नागिरदोंना मा बुंनो मोजां दे मोजां नों मोजांखौनो सानदों आइ मोजांखौनो सानदों होनब्ला माब्ला थांगोन दादै आं थांनो रेडि जाबायानो मा थांनो रेडि औ दादै गोबाव खालायनो हाला माब्ला थांगोन समफोरफोराव थांनो ना खर' माथा जाजोबसिगोनलै बे खानिया थांगोन बेयो खारखोमानोसै खोमा आं सानैसो आं सानदोंमोन समफोर थांनायानो हामसिगोन होननानै बे खानिजों थांफाब्ला थैनानैसो फैगोन आं दादै
माबा थांगोन र' आइ थांगोन आंना खामानिफोरा जोबथाराखै बिराद खामानि बिर जानानै दङ आं दा बे साननैसो थांनो हानाय नङा साननैसो थाबावथारनाय थांगोन दे थांगोन ना थारमाने बे साननैसो थांनो हाथारा उनाव थांगोन दे माब्ला उनाव दादै माब्ला थांबावगोन आरो समानो बारलांबाय थाबाय बेबायदिनो थांगोन होननानैनो मेगनखौबो दिनैसिमबो माबायानो हायासैनो दादाया दिनैसिम लाबोनो हायासै मेगनखौबो आरो दा थांगोन होननानै बेबायदिनो फावसायबाय थाब्ला मा जागोन आंहा बे सान्थि होलालै बियो आंखौ जेबो नङा दादै थांनो हागोन रायज्लायफ्लाना देखायनोसैलै आङो हेलौ हाँ अच्छा हाँ वो वाला हाँ वो मीटिंग फिक्स हो गया है हाँ मैं आ रहा हूँ दादै र' दासो गोसोखांदों सासेया सन्जिबखौ फन खालायनो थिनबाय थादोंमोन खालायनो र' गोसोखांनायावनो खालायाबा दा आरो बावगारनासो थागोन आं सन्जिबाबा खामानियावसो थांदोंना मायथाय हमगोन ना हमाबा र' खालायनायनि नांदों र' हेलौ सन्जिब औ बाजै एसेबां समनि उनाव दिनैसो खबर लाबाय माथो मा खबर बाजै खबरालाय मोजाङानो र' सन्जिब नोंनालाय माबायदिथो खबरफोरा माथो खबरखौनो लाया गावा बाजै खालायगोन होननानैनो बावगारनानै थालायलाङोलै बाजै अफिसाव थांनायावनो ओंखाम संनायावनो मानायावनो साफा खालायनायावनो मानायावनो बावगारलाय लाङो बिदिसो नामा औलै बाजै मा बुंनो आरो हारसिं मानसि खामानिखौनो सोलाबा बेनिफ्राय सासेयालाय रादाया आगोलनिख्रुइ मोजां मोनबायना एसे थाबायनो हाग्रा जाबायना रायज्लायनो हाग्रा जाबाय सन्जिब नोंखौ फन खालायदों आङो सासेया माबा खोमायाव गैला मोजां जाबाय रायज्लायनो हाग्रा जाबाय खालि थाबायनोल'सो हाया गासिबो हाग्रा जाजोब्बाय जानोबो हायो गावनो नंगौ औ बाथ्राखौ खोनानानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय दे बाजै आङो हाजार खबर लायाबाबो गोसोआव साननाय मोनसे फैबाय थायोमोन रादाया माबोरै जाखोबा मोजां जाबायना जायाखैबा मा जाखोबा होननानै दे हामबाय दे बेनोथ' सन्जिब दाथ' रावबो मिथियाबाबो नोङो परिस्थितिफोरखौ मिथिखाजोबगौ माबायदि जादोंमोन दा रादाया थारमाने रितुजों रायज्लायनो लुगैदों होननानै बुंबाय दङ फिसाज्लाखौबो गोसोखांदोंनो नंगौ नामा नोंसोरो ओजों थांनायनिफ्रायनो जेनेबा रितु बाजिजोंथ' रायज्लायखायाखै खोमा ना ने उनाव रायज्लायबावनाय दा जोंफोरखौथ' रायज्लायनो हाला नालाय दा नोंखौ फन खालायनानै सोंनो होदों रादाया नों फन खालायनानै सोंनाय रितुआबो दं मोजाङै दंना गैया आरो बाबुआबो र' नङाबा र' आं सासेनो फनखौ हैनि दे र' लाइनावनो थाथ' औ देनाय रादायनोनो होनाय फनखौ र' आं हैनि र' आं थारमाने इसिङावसो दङ र' बेबो माबायाव जिरायनानै दङ र' लाइनाव था सन्जिबा रायज्लायनो लाइनाव दं हो सन्जिब हर बाय मा खबरलै खबर सबर लाया माबा दं दे बाय दं एसेबां समनि उनाव दिनैसो नोंनि माथोखौ खोनानो मोनबायलै रादाय नंगौ नामा माबोरै दा दं दे भाइ नोंसिनि अननायावनो मोजाङै दंथ'यो दे बयबो मोजाङै थालायलायबानो जाबाय बेनिफ्राय मा रितु बाजिखौ खबर लानांगौ होननानै बुंदोंमोन फन खालायनांगौ नामा औ भाइ फन खालायना नायनाय नोंथ' बाथ्राफोरखौ मिथिखागौ आरो नोङो फन खालायना नायनाय जों माने इनिफ्राय खालायजानो बादों नोंसा बुट खोथा दं दे उनाव माब्लाबा खोन्थागोन आङो दा नों खालायग्रोनाय फनखौ रितुखौ दे जागोन दे खालायगोन दे खालायनानै खबर हरगोन दे आङो नों खालि बिसोर माबोरै दं बेखौल' सों आरो गुबुन बाथ्रा बांद्राय रायज्लायनाङा खोनाबाय ना दे जागोन औ दे होमब्लालाय मोजांथ'बा उनाव रायज्लायलायगोन ने नों फन खालायनो बावनाङा दे दानो फन खालाय दे खालायनानै खिन्थाहरगोन दे आङो औ दे मोजां मोनबायना गोसोखौ रायज्लायनो मोननानै गोसोखौथ' मोजां मोनबाय रनियासो माबोरै दङ गोसोखांगासिनो आं बाबुखौ मोजाङैनो दं खोमा दे बे खर' मेलेम गैया मा जाथो सानबाय थायोलै बे खानियालाय मानो एफानि मोजां जाना देखायनो नागिरदों बेलाय बिहारिजों सोरबा मोजां जाना देखायो बिहारिजों सोरबा मोजां जानो हायो नामा बे खानिया खर' मेलेमाव जेबो गैमारलाय सादिया आरो जेनेबा आं थांगोनसो बिजों
माइबानि बिनि हौवाखौ लायनो थांगोन आं गिथावबाथ' गिलु बालुनो गामियाव ओरैनोबाबो गामिनि मानसिफोरा अख्रा देन्जार जाखायो बापरे बाप बिबो रादायनि गामियाव आरो जियानो जाया मानो रादायखौ मानो लायनो थांनो आंलाय मानो लायनो थांनो रादायखौ आंनो जोंफोरनो मांतायबाय बिखौ जोंफोरनो मा खालायखौ आरो बे मानसिखौनो लायबावगोन नामा जोंफोरो जेनथेन लाइफनिफ्राय गोजानाव गारहरनो हादो आरो बेखौ बुथुमनानै लायफिनगोन मानिबा दरखार नांदों रादायखौ बे न'आव लाबोफिननो फाग्ला सैमाया अराखैथ' आंखौ आं थैलांनो हागौ थेवबो रादायखौ आं बे न'आव लाबोफिना मोनथिबाय र' दा आं गावजों गावसो बखिगासिनो दा रितुखौ माबा मोनसे खालायनांसिगोन नङाब्ला बे खानिया खर' मेलेम गैया मायबा मायबि बखिबाय थागोन सानफ्रोमबो सान्थि गैयै खालायगोन आंखौ थौ मायबा मायबि होनबाय थागोन बे रितु खानिखौबो आं हानायमोनब्ला मालाबानो राम नाम सत्य खालायसिगौमोन आं बिखौबो मालाबानो रादायजों थांफा होगौमोन आंबो बिखौ सालानि बिखौबो खमायावसो थांहोगौमोन आं हानायमोनब्ला खमाना बे जें खें बे रितुखौ एखे हा सिङावनो फबगौमोन आं बिखौ हानायमोनब्ला मालासो गानहोसिगौमोन आं बिखौ सहायनोसो बाग्रा जाबाय आंबो बिखौ सैखांलासो रादायनिख्रुइ बांसिनसो मोनलायबाय र' बे सालिखौ माब्लाबानो माबासिगौ आं माब्लाबानो माला गानहोसिगौ आं बिखौ जुदि बिनि मुङाव बे धोन सम्पथिया थानाय नङामोन दा जेबो खालायनोबो हालाना बे खाहानिखौ साला बे मायबा मोनसे जानानै थैबोला बे गासिबो धोन सम्पथिनि थाइसेबो मोननाय नङा गासिखौबो सरकारा लानानै थांजोबगोन बेखायसो धैर्य हमनानै दङ आं नङाब्ला बे खाहानिखौ मालाबानो माला गानहोगौ आं सालानि असान्ति